आइला जामाइला मा होनदोंलै इयो बादुलि नाम्बार 1आ जानो आरो मा होननाय जादों बेबा मा नांगौ होनदों खोमाफोरानो बेंगा बेंगि जाजोब्बाय नामा आंनो बेंकनि पासबुक नांगौ होनदों मा खालामनो नांगौ नोंनो आंहाबो देरबाय सिख्ला जाबाय आंनोबो फैसा नांसिगौ ना आंनि मुङै दोननाय फैसाखौ नोंसोरनोलाय मानो नांगौ मा खालामनो नांगौ नोंनो मानो नांगौ पासबुकखौ नोंनो ना बहाबा खारनोसै आंनाव बांद्राय सोंलु खालामबाय थानाङा आं सिख्ला ददेरेनिफ्राय आं लाइमोन बैसोआव आगान होबाय आं गोसोबायदि खामानि मावनो हाग्रा जाबाय बेनिखायनो आंनो फैसा नांगौ आरो आंनो पासबुकआ दिहुननानै हरदो जुदि नोंसोरो आंनो पासबुकखौ हरा आं केस होगोन वा केस होनो ओंखारलायथारदों खिबा खिनानै गावनि खिथुखौनो मोजाङै सुगोना सुवाथाय बेनो ब्लेकमेल खालामलायथारदों बा सोर फोरोंनाय नोंखौ न'नि मानसिफोरखौ बिदि बुंनांगौ होननानै मा दावदै बेफोरबायदि बुंनो मानो हामादे बाजै आंनि मुङाव उन्दैनिफ्रायनो फैसा दोननायखौ आं थाइसेबो दांनोनो मोनाबा आं मालाय रागा जोङा नामा आंनो नांगौ मा नोंसोरो आंनि फैसाखौ जाजोब्बाय नामा मानो जानांगौ जाखो नोंनि फैसाखौलाय माबायदि गोदान बाथ्रा सोलोंदों नोङो सोर फोरोंदों बेफोरबायदि आंनो नांगौ फैसाखौ दिनैनो दानो आंनोबो फैसा नांगौ आंबो बिजनेस खालामगोन आच्छा मा बिजनेस खालामगोन नोंलाय आंबो बिजनेस खालामगोन आरो माबा मिबि सिगां खोन्थागोरबा खामानिया जाफुङानो बेनिखायनो आं खोन्थाया वा बाहानायाथ' नायलाय मोजाङै खोन्था मानो फैसा नांगौ नोंनो नङाबा आथोनाबो मोनालै नों आंनो नांगौ होननानै बुंबा नोंसोर मानो बुजिया आङो दिनैनो नांगौ फैसाखौ आरो दानो बाजै अन्नानै आदाखौ नोंनो बुंना आंनो पासबुकखौ दिहुननानै हो होननानै मानो होनोब्ला बे फैसाया आंनिसो आं मानो नांगौ बेखौलाय मानो खोन्थाया आं बुंबायानो ना आं गिदिर बिजनेस खालामगोन आंनो पासबुकआ हर नङाबा आङो पुलिसनाव थांगोन आं ससियेल मिडियायाव फैनानै दावराव दावसि खालामगोन एसेबां इदि जाथारबायना नोङो ब्लेकमेल खालामलायनाय जेबो नङा नायनि माबायदि बिजनेस खालामो पासबुकखौ होनानै हो बेनो आंग्रोमोन दे बे आलमारियाव डकुमेन्ट दङ बेनि थां लायनानै होफै नायनि माबायदि बिजनेस खालामो नायबानो जाबाय आरो मेगनखौलाय मानो होदों नायनो थाखायसो होदों आं हले बारे बुंबाय थाया आंनो फैसाखौ नांगौ माने आंनो पासबुकखौ नांगौ लायनानै फैनि आं फैसाखौ जुदि गाज्रि खामानियाव बाहायो जुदि लस खालामो बेनि साजाखौ लानो थाखायबो थाग थियारि जानानै थाखा आंनि फैसा लस जाबाबो आंनि मुलाम्फा जाबाबो आंनि बेवहाय नोंसोर आंखौ बुंनो गोनां जेबो राइट्स गैया मिन्थिबाय मा खालामनो सानखो नों दावदै मालानिफ्राय इसिबां खामानि मावनो सोलोंग्रा जालायखो नोंलाय सोरखौबा नुलायबाय नामा लोगोफोरखौ खामानि मावनाय बेनिखायनो सोलोंसोला दावखि सिला जानो नागिरदों आं बुंखाबायानो दा आं सासे लाइमोन सिख्ला इन्डिपेन्डेन्ट जाबाय बेनिखायनो आंनाव सोंबाय थानाङा आं दंफां फुलिखौ गायनानै होगोन नोंसोरो फिथाइ गोमोनखौ मोनजाबानो जाबायना फिथाइ गोमोन जाहोनो जोंखौ माथो फिथाइ गोमोन जाहोगोनथ' आरो देलाय नों माबायदि बिफां गायो नायथारनोसै नोंसोर आंखौ खेबसे चान्स होनो हायोना माथो आंबो आम्बानि नाम्बार 2 जागोन देखाजाब माबायदि आम्बानि नाम्बार 2 जायो नेनानै थाबाय ना मा होनो मा नायबाय थाखोब्रा बुंलाय खुदुमनानै माब्रै मोननाय दाखालि गोदै मोननाय ना गोखा मा गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थायोब्रा फिसाला फिसाजोफोर दं दावसे देलायखौ खुदुमनायनि सिगां नों फिसाला फिसाजोखौ गोसोखाङाखैमोन आंखौथ' बादो नोङो आंखौथ' बावनानै थाखायो खमसे खम फावगालि आरो बानलु बेदांखौथ' नों गोसोआव लानांगौमोन ना आं बेसेबां बुंबावनोलै आं दावसे देलायखौ खुदुमाखै आरो एन्टनिय मोननाव आलासि जानो थांनांगौआ बेफोरबायदि खुदुमनायखौ लानानै दावराव खालामबाय थागोन नामाब्रा जेब्लासिम नों आंनो मोजाङै फिननाय होआ अब्लासिम आं बे खोथाखौ बावनो हायाथ' आरो आं बावगाराबो मालाबा दिमागफोरा गाज्रि जानानै बावगारबाबो ना आं बावगाराथ' बावगारनोनो होआ आं आंनि दिमागखौ नों जे दावसे देलायखौ खुदुमदोंमोन बेबो हरसे मानि मा हरसे मानि खुदुमलाबायनांगौ जाखोब्रा हरसे मानि खुदुमदोंथ' आरो नोङो बेबो गारि सिङाव बुंलाय माबायदि मोननाय नोङो दावसे देलायखौ खुदुमनानै मायाव खुदुमनाय नोङो मायाव खुदुमनाय खावलायाव ना गुस्थियाव मा एसे गाज्रि सोङोब्रा आं रावखौबो खुदुमाखैलै रावखौबो खुदुमाखै मिन्थिबाय दे दावसे देलायखौथ' खुदुमदोंना नोङो माबायदि मोनखो दावसे देलायखौ खुदुमनानै गोदै ना गोखा ना गोबाब आं मिन्थियालै गावबागाव खुदुमना नायहैथां आयौ नों बिदि बुंथारबाय आरो ना आं माने दावसे देलायखौ थांनानै खुदुमहैनांगौ आरो आंखौ मा साननानै बिदि बुंखो नोङो नों दावसे देलायखौ खुदुमबानो आंबो दावसे देलायखौ खुदुमनांगौ नामा गोनां जायोबा बुंब्रमाखौनो खुदुमहैगोन आं माबेनि खोथा माबेथिं लांबाय थाखोब्रा नोंलाय आरो आं खामानि मावदोंलै एसे खामानि मावनायाथ' मोनसे बाहानासो आसल खोथायाथ' खुदुमनायनि टपिकनिफ्राय बारग'नायसो नङा होनलाय दावसे देलायखौ खम खुदुमबाय नोङो फट' साफायना लादोंना लायाखै दावसे देलायखौ खुदुमनायखौ हापां आं नोंखौ रोंलालै जात बुंबाय थानांलालै दावसे देलाया गावनो हराव जुमाय फेनानै उन्दुनानै थाखादों गोबाखांना
आरो आंबो माब्ला उन्दुलांखो पात्ताखौनो मोनासै अखानायै फुङावसो सिरि मोन्दों आं नों रायलायाखैनोलै नारजि बुदां नों जुमाय फेदों दाउसे देलायबो जुमाय फेदों मोनसे गारियावनो थांदों नोंसोरो नोंसोर खुदुमलायाखैबा आंनि खोमाखौ हास'गोन आं फारसेथिं दाउसे देलाया गावनो बुंदों नोंसोर खुदुमलायदों होननानै आरो मा साननानै नों आंखौ थगायखो दे नों बिदिनो थगायबाय था आरो दिनै आलासि जानो थांनो गोनां दङना बेनिखायनो आं बांद्राय जेबो बुङा होमबाबो गोसोआव गिनांगौसो नोङो मिथिबाय आं जे खुदुमनाय टपिकखौ इसिबां गोरलैयै गारा आयै आं दसे समनि थाखाय बाहेरायाव थांनोमोन मा जालायखो आं माबा मोनसे गिफ्ट बायनो सोरनि थाखाय एन्टनिय'नि थाखाय बानलु बेदांखौ लानानै थांगोन आं थां आरो माबार फै जागोन दे बुं माबायदि खुदुमनाय नोङो माबायदि स्टाइलयै खुदुमनाय नों दाउसे देलायखौ आं दाउसे देलायखौ खुदुमाखैनोबा माब्रै खोन्थानांगौ जाखोब्रा आरो नों माब्रै सानथारगोलै आं दाउसे देलाय बायदि मानसिखौ खुदुमगोन होमबा सोरखौ खुदुमगोन नोङो सोरबायदिखौ खुदुमगोन नोङो आरो सोरबायदिखौ खुदुमखुमायो नोङो नोंथ' सासे कन्ट्रेक्टारसोखा नङा होमबा ओरैबाबो सिख्ला फटायनो नागिरखायो नोंनि लोगोफोर कन्ट्रेक्टार मेल्ला दङ बिसोरबोथ' सिख्ला लाइन मारियो दा नोंथ' बिसोरनिफ्राय सोलोंखादोंहाय बेनिखायनो दाउसे देलायखौ खुदुमदों नों आंनि लोगो कन्ट्रेक्टारफोरा सिख्लाजों लाइन मारिबाबो आं लाइन मारियाब्रा मा गोदाव सोराव खोथा बुंबाय थायोलै हामालै हापां आरो आं दाउसे देलायखौ खुदुमाखैलै दाउसे देलायासो गावसो मा साननानै नोंनो बानायना खोन्थाखो आं दा जेबो बुङा नों बिदिनो सिरि था आं जेबो बुंथारा दा हराव बिनि फिननायखौ मोजाङैनो थागथियारि जाखा आं हले बिराद गाज्रि रागा जोंखाबाय गोसोआव मिथिनानै लाखा नोंनोथ' मानसि आंखौ मानो खुदुमदो सानमारखोब्रा मानो साना जानो नोंना बिमायाबो नोंखौ हिनजाव गदाय लाजानो लुगैयो नोंबो आंखौ दाना बारा मोजां मोनला मा थिग सोरबा सिख्लाफोर लाइन मारि खुमादों खोमा फारसेथिंथ' नों दाउसे देलायखौ खुदुमबोखाबाय आरोबा बे थांना थासान्दियाव मा खोनाबावनांगोन आं आफां सना आं दाउसे देलायखौ खुदुमाखै नों माने इसिबां गोथौआलागै लांदों खोथाखौ सिरि था नोङो आंखौ थगायनानै जेबो मुलाम्फा गैया आरो बे बोसोराव जायखौ थगायो बे पाप नांगोन मिथिबाय बेनिखायनो थगायनानै लाखानाङा नोङो बहा पाप नांनांगौ जाखोब्रा आं थगायाखैबा थगायबालाय पाप नांखागोन ना आं दाउसे देलायखौ खुदुमाखैब्रा बेनिखायनो बांद्राय इसेबां साननांला नोङो खुदुमाखै दाउसे देलायखौ लाबोनानै होफैगोन आं नोंनि खाथियाव माबायदि खुदुमदोंमोन आंनो खोन्थाफिननांगोन जेब्लासिम दाउसे देलायखौ खुदुमनानै खोन्थाफिना ना अब्लासिम आंबो सिरि थाया गोदाव सोरावलै जानला माला बाथ्रा बुङोलै नों बाप्पावै मालाबाफोर फिल्मफोरनि बायदि गोदोनि टाइमाव थांफिननो हानायमोनब्ला ओइ साला बिफाजों इसेबां बायजालामोनलै आङो आरो आं दिनैनि बायदि गोदाव सोराव जायामोनब्ला नुबाय फुङाव स्कुलाव थांदो बेलासियाव फैलायदो बे जानायखौनो जादो बे लोंनायखौनो लोंदो दा हराव मा जागोन गाबोन फुङाव मा गानगोन समफोर मा जागोन मालायफोरबायदि गारि माला लानो हागोन गथ'नो मा जागोन हिनजावनो मा जागोन बेफोरबायदिसो सिन्थाबाय थानांबाय माथोलै आं हाबा जानानै बेखौनो बोरायफोरा बुरिफोरा हाबा जादो बैसोआ नेनानै थाया दा हनै हाबा जानानै माथो फैसाखौसो खामायख' हाया जादों सोर हाबा जानो खिथाग्रोनाय मोनलै आंखौ मोनबा देखागौमोन आं रागाया हले देन्जार जोंबाय आङो देन्जार एन्टनिय'आ मानो फन हराखैथाय ना माबाफोर खामानियावसो बिजि जालायबाय ओरैनोबा मानसियानो जि खामानि मावो दिनै फुंनिफ्रायनो फन हराखै बेबा मा खालामदों आरो आं मालाय मानो इसिबां मिथिनो लुगैदों दे एन्टनिय'नि फारसे ओरैबाबो फावगालिया दिनै एन्टनिय' मोननाव आलासि जानो थांगोन आं माखौ इसिबां सानबाय थाखो दे फाग्लिनो फावगालि नोंनि ननसेन्स खामानिया आंखौ लिंबाय थानाङा दे मानो ननसेन्स जानांगौ जाखो सासे मानसिखौ हेफाजाब होनाया आंखौ नों हेफाजाब होआबा नोंनि बिरि सोबनाय जौ सोबनाय सिगारेट सोबनायखौ आं आइनो खोन्थागोन आंनाव फटक दंखायो बिदि होननानै नों आंखौ ब्लेकमेल खालामबाय थागोन नामा मालाया लोमजादों आंहालाय मानो थांफानांगौ मानसिखौ मानसिनि अलखद समाव हेफाजाब होनायासो मानसिनि धोरोम मिथिबायना बानलु बेदां नोंहा धोरोमखौ मानिबाय था नोंनि निदान समाव गुबुनाबो नोंखौ हेफाजाब होगोन ना देनां नों दा मानसिफोरखौ हेफाजाब होआबा नोंखौ उनाव सोर नायफैगोन आंनि थाखा फैसाया आंखौ नायगोन नों एसेबां थाखा फैसाखौ लानानै मानो दुगा मानो होनोब्ला आथिखालनि जुगाव थाखा फैसायानो गासैबो आरो नों आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदोंबा आंखौ जेबो खामानियाव थिननाङा नों मिथिबाय आरो मालानिफ्राय एसेबां हेल्प खालामग्रा जासोदों नोङो आं बयखौबो हेफाजाब होखायो आरो बे जोंलारि बिफाखौलाय मानो हेफाजाब खालामनांगौ बियो लोमजादोंना हस्पिटालाव लांनांगौ अन्नानै नोङो हस्पिटालाव लानानै थांना आच्छा आं नोंनि दाहोना नामा दाहोना बायदि मोनदों नामा आंखौ नोंखौ आं दाहोना बायदि मोनाखै बानलु बेदां प्लिज ना आंखौ हेफाजाब होदो आरो आदै सन्दलाखौ हस्पिटालाव लांदो आंनाव एसे फैसा दङ बेखौ होनानै होबानो जाबाय नों जुदि आंनि खामानि थिननायखौ मावा आं आइनो नोंनि जौ सोबनाय भां सोबनाय भिडिअखौ हरगोन सिरिथा बांद्राय ब्लेकमेल खालामबाय थानाङा होमबानोथ' आदै सन्दलाखौ थाबैनो हस्पिटालाव लां सिरिथा होनबायना आं जि मावनांगौ मावगोन थेंक इउ बानलु बेदां हे गसाइ मासि मोदोमा
सोबाय थाखोलै डाक्टरा बुंनाय बायदि मेडिकेलाव थांमारनांसिगोन नामाब्रा माथो आखायाव फैसाबो बांद्राय गैया एक्सरे टेक्सरे मेसिन टेसिन नायबाथ' आरो हारायाबोथ' जदों होननानै बुंदों आंखौ एसे माने बायदों होननानै बुंदों दाथ' खमैबो फैसाखौ लागोनलै 10-20 हाजारसोआ बहा मोननांगौ जाखोब्रा आरो बे खोथाखौ जुदि आङो सोमस्रिनो खोन्थागोन दुखु जालायगोन ना गावनि हाबानि सनासो फाननो ओंखारलायगोन बियो मा जाबावगोनब्रा सोर सुनियाथ' आंखौ बुनानै थांखो सोर आंखौ गारि सिङाव लानानै थांनायमोनब्रा किडनिफोरासो गाज्रि जानानै गैयाथ' बख'वाखैथ' आंनि किडनिखौ आमाय माथो बानलु बेदांसो मानोमोन नों माथो लोमजादोंनो बेखौ नों बोरै मिथिलायखोलै आंनो फावगालिया खोन्थादों थुदो हस्पिटालाव नोंखौ लांनोसै गसाइबो आं थाङालै मानो खस्थ' खालामनांगौ जाखोब्रा जेबो जायाखैलै आं जेबो जायाखैबाबो थुदो नङाबा आंखौ फावगालिया खामानि थिनबाय थागोन हे फिसाफोर नोंसोर आंनि थाखाय इसेबां मानो सानदोंलै मानो होननानै बुङोब्ला आं जोंलारिनि लोगोना प्लिज अन्नानै बानलु बेदांजों हस्पिटालाव थुफादो नोंलाय आङो एन्टनिया मोननाव आलासि जानो थांनांगौ नोङो लानानै थांना प्लिज बानलु बेदां अके थेंक इउ आमाय थुदो नांलायालै फिसा आं नोंनो फैसाखौ ओरैनो होआना आंनो होफिनबानो जाबाय उनाव आरो नोंनि आखाइ आथिङा बायनानै दङब्ला उनाव गाज्रिसिन जाबा उनाव मा खालामगोन नोङो गावनि देहाखौ जेब्लाबो जोथोन लाग्रोनांगौ बेनि उनावसो खामानि मावनांगौ देहायानो जुदि मोजां गैयाबा आखाइ आथिङानो मोजां गैयाबा मा मावनानै जाहोगोन नोंलाय बेबो नंगौ होमबालाय ओंखारदो फैदो गारिखौ आं साइडआवनो दोनदों आं हले लिंबाय थानो मोजां मोनालै हे गसाइ मा सानदोंलै गथ'फोरालाय दे थांफानोसै आरो इसिबां बुंबाय थाबाय जेब्ला नायजानोसै मा होनो डक्टराबा